Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दा रेडि जादों मोनसे जायगायाव थांनो मानो थांगोन आरो बबाव थांगोन नोंथांमोनखौ आं देखायगासिनो दं नायलांबाय था आं थांगोन मार ना लोगोआव माजों आं थांगोन माने ओंखाम जाखांखादोंमोन आरो साहा लोंनो थांबावनोसै आरोना जोंहा फुङाव साहा बहुद खम लोङो आरोना माने ओंखाम जाखांग्रोनानै साहा लोङो ओंखामखौथ' फुंनि 6:30 7टायावनो जाखायो ओमफ्राय दा 10:30 11टायाव माने साहा लोङो आरो 10ता जाबाय जसलिना थांफानो लुगैदों आरो आनैजों सोमा हो दे सोमा हो दे bye bye deh dadah deh बेनिफ्राय जों रङिया ससाइटि मोनफैबाय मेथाइ लादों थांसै आरो दा आब'मोननाव बेनिफ्राय जों मोनफैबाय दा दसे जिरायदों आं दिनैनि फैनायनि जाहोना जादों आब'आ आंखौ फट'शुट खालामनो लिंदों आरोना ब्राइड फट'शुट खालामनो माने बिहा दा पार्लार कर्स कमप्लिट खालामनानै पार्लारबो दङ बेनिफ्राय मेकआप कर्स खालामदोंमोन बे मेकआपआबो कमप्लिट जाबाय आरोना मोजांजों फैदों ओमफ्राय बे जाबाय आब' लोक्षिश्री आरोना सोरबा जुदि फट'शुट खालामनो गोसो दं बा ब्राइड मेकआपनि थाखाय कन्टेक्ट खालामनो गोसो दं खालामनो हागोन आरोना आब' लोक्षिखौ रङिया ससाइटियावनो बिनि पार्लाराहाय केमेरामेन लिंखादों फट'शुट खालामनो आंखौ इनभाइट खालामदों नालाय दिनै फैबाय आरोना आङो बे आब'आ मेकआप खालामगोन आंखौ बुंना लादो बेनिफ्राय आं दा मेकआप खालामजानोसै आरोना फाइनाल लुक्सखौ दसे उनाव खोन्थागासिनो दं मेकआप खालामनायनि उनाव बे दख'नाखौ गानगोन आं माबायदि नुगोन माइखौ लायफेराखै नों कमप्लिट जायाखै लागासिनो दं दासो मेकआप फोनजेनदों बेबो फोनगोन बेनिफ्राय मेकआपआ जाबाय आरोना दा हेयार स्टाइल खालामबाय थादों आब'आ ओमफ्राय खानायखौ बानायबा ड्रेस गानबानो जाबाय आरोना दिनैनि फाइनाल लुक्सआ बेनिफ्राय आंनि फाइनाल लुक्स मादि नुदों लोगोफोर कमेन्ट्स खालाम दे ओमफ्राय दा दख'ना गाननोसै फट'शुटनि थाखाय रेडि जानोसै आरोना मादि नुदों दख'ना गानखांबाय आरोना ओमफ्राय आं देलायखांनानै मोनसे रिल्स बानायबाय आरोना मिथिखायो हिन्जावसाफोराथ' खालि रिल्सनि फाग्लि फट'नि फाग्लि होनानै आंबो बानायबाय एसे केमेरामेनफ्रा रेडि खालामगौ माने आं बिदिनो रिल्स बायदिसिना बानायना थाबाय दसे बेनिफ्राय दा आं थांनोसै फट'शुट खालामनो थाखाय आरोना बेनिफ्राय लोगोफोर फट'शुटआ जोब्बाय आंना गानस्लायबाय आरोना ओमफ्राय सिन्दुरखौ हरबानो जासिगोन खानायखौलाय खोनांगौ मेकआप रिमुभ खालामनोसै ओमफ्राय फट'शुटआनो 4टा 5टा जाखादों नालाय जों मोनफैनायावनो 2टा 3टा जाखादों आरोना बेलासियावसो लिंहरखांनायखाय माने जोंबो बेलासियावसो फैनाय जादों ओमफ्राय दिनै थांनाय जाला गाबोन थांसिगोन मादो आंदो दं आरोना फैबाय हर जाबाय हरनि जानोसै दालि मा बेदर बियो मा बेदर हांसो बेदर बयलार ओमफ्राय आलु मटर फान्थाव जानोसै